네, 자동, 무상 자동. 무상 자동. Time kenai deh, time kenai deh. Mentarget dia, mentarget. Sure. Sure. Sound kumai deh, sound kumai. Kumai ni dulu. Ani kalau. Isya. Deh, ada bau deh. Mazam. Mantap juga. Parsinde. Ayah. Nah, kesana pada time gila. Menang jabai. Hey, stop. Gila. 2 minit berbaik. Mantap. Ayo bersin size ni yo. Mazang zadang. Oh. Deh. Bitangni akau gebang pemain aglai biglai dengar goso hono hagen. Deh. Sirta. Ang siapa ciri tanah hodo. Deh, pemain itu bawa deh. Goso. Dengar, kacau na dengar. Deh, pemain itu bawa deh. Kat lele nani nama deh. Oh, Memang baik bitanga. Bapa bini aku pemain itu bawa. Muzang kena song. Ulta bagi jingkar nanggo, mana se kitu kijing naik mana ya? Gila. Andas mending di tengah, andas mending. Hala, hangsa katna hala. Masa katna hala yang baik. Nih, hangsa beran nanti kat derenggo. Barsin. Oh. Andas kam deh. Nah, hamai tu bawa deh. Halam nabi deh. Bitangga ginago. Simon ni experience dengan beha. Deh. 1, 2, 3.
देरहाबाय बिथां रमेन दैमारि बिथाङा मासे हमनो हाबाय दे बिथाङा गरम दोननो गोरनायाव गेजेर हमफ्लांबाय थादों एसे गुरै खालामना हो दा मासेल'सै नैबे मासेयाथ' गिनानै दलर हमजाथारसिगोन दे मेंबाय हांसोआ मेंबाय जेसांनो थाब हमनो हायो जोंनि थाखायबो मोजां बे बांसिन गाबसिगोन गिनानै बिथाङा गिदों बिथाङा गिनाय मोनदों हारसिंखाय गेवबायनो दे स्टप खालाम ईश्वर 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 टाइम को नाय दे टाइम को नाय हमायदोंबो दे हमायदोङो गोरा मानसिया खारनाय दे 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 सानसेयाव बायदि लाखो दे मेंगाथों हाबनाय लोगो गोसो हो गोसो हो गोसो हो जोनाङा गासैखौ जोनाङा आथिं सानाय जायो खोनासं हमायदोंबाबो हमायदोङो हमायदोङो दे गोसो हो हमायदोङो दे नोंथांनि रेखायाव मा लिरनाय दोङो टाइम दंबावो सना बिथाङा भाग्यआ एकदम दुर्भाग्य हमाय गैथारला गोसो होदो रोंदों गैला टाइम गैला दे बयबो गोसो होनानै नायदो टाइमा नायबाय ना दे रेडि स्टार्ट बिथाङा साउथ इन्डियानिफ्राय फैदों आयो ईश्वरलै ईश्वर मोनथाबसिगोन बियो दे गोसो हो नोंथांनि आखायाव गोबां हमायदोङो हांसोआबो एक्सपिरियेन्स मोनबाय सिरि थानो रोंदों हांसोनि नामा खालि बारा गेजेर हमनाङा गरम दङ दे बिथां रमेन दैमारि आरो मा नाममोन डेभिड दैमारि बिथांमोना गोदानाय समाव आंखौ गोसोखांनांगोन